Jotono no hambai MF keni hungui जों tini kaisa nangkung mani bagui narokno maringkha press meet khainani bagui जों puila kok borok bai sai painai aboni jagolo जों bangla bai tini kok sawan puilano je phaimanda phainai chini press ningi phainai rok TV channel ningi phainai rok kok bothoma wngkha bwskango 1434 tipra ira eba tring 1434 tipra era ekba tring haste ganangui hohom dodom khlai palainai bagui jotono loa jiba khailai tongo Pheta khlaini chimingkai जों MFK bisa kubun yapri जों sainani bwkhak thang tongo MFK o samungno yago rommani MFK achaimani bisiono जों o tring celebration bo khainani chango 2004 MFK achaikha a bisini chimino जों obosini kaisa yearly calendar chirakhyuka jehetu omochini laibuma bai kwrwngjak tipra bisi katal kai sei 2004 ni chimi continue thaklaya sema jora that is 1433 tipra ira tring bisital जों khlaikya belai khewa nama singcha hohom dodom khatang khajane bisingtwi जों khlaikya yapangni chimi sema jora khaina thangtani जों gacharo kwbangma kapal birimani kothomani kok saikulpaya kasujangma bo tongkha sejajangma bo tongkha kok ya kok sajajangma bo tongkha kok bo ma salaikya pheba tabuk जों nainaikha a kebeng nairok truk truk borok usului thangbaikha usului thangmani logologino borok bujina bo rungkha bujina bo sika ebong saibo mankha tabo asuk tai kok bangnani nanglailia haini bagui haste ganangui tabuk tai sana nalia district level subdivision level club level kami level abo haiklai tabuk lekha jungpa kwrwi tring panda khailai tonglaikha kai taklai bahaino kwbangma jagao kotor chikon lekha jungpa kwrwikha ake जों taklaini chimini uansukha ja khatungri mankha bisi kwtal no khainani bagui abo kaisa ekta dhap chini successful honi mano pheba जों nok brum brum chini talhing 1 tarik haikaba tipra ira tring bisi kwtal no nok brum brum जों kubunni bisi kwtal palema haikai bwkhawa habrimaya kho ka abono जों tebo kamgai khatung rwnani bagui tebo kha habrwnani bagui जों MFK ni ingi taklaini chimikhai talhingni poilani sal bisi kwtal 22 tarik December जों kaisa program ayojon jogali khlaikha kotor khaino khainai o jagao tongnai tini food festival tongnai seminar tongnai paithago kakai hukumu pandarok tongnai abo 21 tarik ni horok khaimani bai baksa nongnai tomako mkhai जों bisi kwtal hisabe salo जों tandiano khaichinai abono sabte nangkung maniba kamo haike khaite khaite जों jotono nok brum brum
যেমন উদাহরণস্বরূপ তিনি কাব্যামতায় जों नुगु जैसे करै बिखरा बल फालिजाने फानो बांग्लानि नवबर्ष हंकायनो ओ खानाचिनि बांग्लानि नवबर्ष बिसिकताल तक मासमा राथे चलायो आ मासमा रमै चलायो बाजाना आ मासमा पाइ चलायो अब केवन केव तै साना नंगे दागिना नंगे the same इंग्रेजीनि बिसिकताल आइनो पहिला जानुवारि हंकायनो अब जतन खातुं खाजानाय बिसिकदि क्लाइरि कताल तुमदा तुमलायै जामु काहाम पाइ चलायो केवन केव दागिना नंगे फेबा उचिनि बाय थांनि नखाय जों खावारि माया गाहामका पयतसारि माया सुमनि बागै जों नबुंब्रुम खायसगि मायाखौ फेबा ताबुक चेंखा गा आबनो तेवो गाहाम गाय मजबूत खलायै जों एमएफ केनो ताबुक चेंसिनाय 22 तारिख दिनै तिं बिसिकताल और तिं बिसिकताल दिनो जों पान्डाव खायचनाय चामु चासनाय रि कताल जों कताल बुचुमसिनाय हनै वानसुबै जों ताक्लाय अमहाके स्टेप नलाहा खाख्लायो जों अबहाकेनो कन्टिन्यू खलाय थानाय थाङै जों बेबा खास्तिनि दंनाय चिनि ताखु बुखुक जोंनो कयनाय अमहाकेनो न बुरुम बुरुम चिनि बिसिकताल न बरम रुबै हामजागै पालायनांथन आबुनि बागैनो जों ताक्लायके जुदाखा खायनायनि बागै सिद्धांत नालायखा हायफानो ताक्लाय जेखाने जेखाने चिनि त्रिं बिसिकताल पान्डा कतर उंगुइ दङ जों ओ जागाव जे खायनेरक रिंखा हाकाय जों बरक रहनाय चिनि एमएफ केनि आदंसं अरनि रिसोर्स पार्सन अंगै बरक थाङै मानजाक बायनाय दिनैनि चिनि खायसे एग्जिक्यूटिव मीटिंग जों आबगाहाय सिद्धांत नाय पाइखा दा आवरन बिसिङाव जों किसा सावानो जत जागा जतन बुंता साइमानग्ला पलेनो याथेक बारा आबका आथाइ बारि हिनि सिनजागो खवाय और चिनि एमएफ केनि खरंनै जों आदं रहनाय बरनार गैस जोङै थाङै मानजांनाय एमएफ केनङै अन बिहाव आबुनि उलो दङ 20 तारिख आबका तुला सिखक आरो बाहायनो बरक जोंनो कसारखा चिनि एमएफ केनि आदं उंगै थांनाय बरबार थाङै गैस उंनाय आदं उंनाय आबं बरक एमएफ हायकेन बरार थाङै बरक बाक्सा मिलुइ आ बिसिकताल पालायनाय आबुनि आगलते बर हरजानाय चिनि बरक दङ खाकताल क्लाब गरिया साधुपारा सुमिलि हाति आरोबो चिनि एमएफ केनि बरन बरक कतारखा एवं जों आबनो रेस्पन्ड खा चिनि आरो चिना दंसं आरो थांनाय नंदननगर आगरतला और बाहायनो कतर खाय खायने नाय दङ आरो बाहायनो बरक जों बाय गोनोंखा बरक सानका जों चिना दंसनो रहनाय आबुनि आगलबो दङ रतनपुर तम कनाइबारी काकरदला यट क्लाब सुमिलि हाति आबा हायके yang साउथ आइ नर्थ गोबां जागा दङ जोंहासो तिनासो गोबां बटांगासो सागरालिया गाय बरक बो चिनबासो बांथे एबा जत जागा सानपन जों रहर मानग्ला हायपानो जों नागागे जों मेटेरियल जों पाठंनाय चिनि बयरक जों रहर बायनाय जों जेखाने तिं खालाय बरनो केबनो कतर केबनो चिकन चिनि मकलो करै चिनि मकलो बर जतन बाक्सा समान एवं समान जों बरनो रेसपेक्ट खालायो समान जों बरनो बरम दो आरो बिसिं चिनि एमएफ केनि टप थैकेंनि कायसा कयमु जोंगाबो बिसिबा बिसिदक सकांनि चिमिनो जेंगै फायमानि साइ फायमानि हपंग्लांसा आइ प्रग्राम खायमानि गोबांमा बरक आबनो जाजानाय दङ जाजाया दङ हायपानो जग कुगिया जों खायमा दङ आबनि कारनखा जों स्टेट लेभेल होनाय जखन खायका हाकलाय बालायखाय हाकसालनि हासुक बेसारन बरक फायलायो बोरै बसा चारे बसा का आबरनो जुदि जों हरनि 12ता जरा खाय याकार खांखाय बरक थांनानै बेलाय बेजो आङो का बन कमनो वानसुगै जों यग कुगिया खाय मा फायका बन बागैनो जों बार सावो स्टेट लेभेल जों खायावै जानिया आमताय जानिया एरिया नतै खायका हांकाय आरो हरनि 12ता जरा बिसि कसामनो नायरेगै पायै बिसि कतालनो यासागै जाति फनांलायै बाजी पटका सगलायमानि यागुलो पान्डानो मथागिरि हाकाय बाकी मुक्ति बताय हना नांलिया गाय बरंनि तमुंगो किसा देरामा तमना देरामुंग बताय इंलिया जत दिगानो सेफ साइड दङ हनै जोंहाबो वानसुबै आ 4-5 बोसोर सिगांनि चिमेनो जों कय फायो दाबुबो कयन दङ
tebo koinai taklai bo haino taklai যখন পাঞ্জি পাইবে খাবা আবনো খাইসুক মায়া ফানো যে মাননাই সম্ভব হাঁকাই 12টা জরা খাইয়ে ইয়াকার না নিথন ফেবা বসকানি বিসি রাवनि চিমি হাঁকাই পয়লানি চিমিনো কক সাবলাयै পয়লানি চিমিনো আওয়াই খাইयै जों हरनि 12টা जरा बिसि कसामनो नायरिगर हर बिसि कतामनो याचाक समनि उलो पान्दाना पाइरे हाकाय बेलाखै जानाय जतन बागे काहाम अंनाय हिनो जों खाखायो आबोनो चिनि कयबं तंनाय हाकाय ताइतां ताइ सानानि तो बन्त जों एमएफए नि इंगे स्टेट लेवल ताकलाय कोनो जा खालिया हाकाय जेखाने खायो आब तो जत जखन स्टेट लेवल निस्लाय नेशनल लेवल सनो लाई दं ताबो तो जों एमएफए नि इंगे उमति जागा स्टेट लेवल नै आबो जों साथकनानि कगलियाबा जों जतनो आबो स्टेट लेवल नुगो जों जतनो न आबो नेशनल लेवल हायनो नुगो जों हा आबो काय ताकला जों आगरतला दशरथ भवन खायनाय गाबोनो 20 तारिख डिटेल सायखनारि जोंनि जेनेरेल सेक्रेटारि जों दिनाबो सां बागजाग न कक सालायनो बागजाग कानि पार्ट आंगसो जरनो साय पाइरेसनो गाबोन जागोला आं चिनि जेनेरेल सेक्रेटारि न कयनाय जे चिनि 22 तारिख हायकाबा चिनि बिसिकताल तालहिं पयला 1 तारिख ब जागा चिनि पान्डा जगाली मुंखा ताम ताम हो खायनाय ताव चिनि जीएस जेनेरेल सेक्रेटारि डिटेल सायखनानै चिनि पान्डा 22 तारिख डिसेम्बर पयला तालहिं o salah जों इन हाउस प्रोग्राम खायनाय ini जों सुखा कतर पतां खैले जों कासकुन खो खनाका ini जों जोंका 1434 तिब्र बिसिकताल पान्डा के 10 बुकुं बनो खायनाय इंगे चिनि नगल प्रोग्राम हजारा फूड फेस्टिवल तंनाय इंगे आबो जों 2 pm इनोगेशन खायनाय बागै संजाखा इंगे चिनि नगल तनाय डिसिनि honorable chairman and chief guest honorable welfare minister Tripura इंगे guest तनाय honorable MDC जों बिपुल वर्मा ये preside over खायनाय president MFK welcome matters assistant general secretary the vote of thanks vice president MFK इंगे जगा चिनि calendar wall calendar both the wall and text calendar release खायजोंनाय ये चिनि जे magazine या literary magazine खलंमा बवादिनो release खायजोंनाय इंगे बनियागलो खाय 4 pm के जों सेमिनार खाने प्रिपेयर exclusively प्रिपेयर हमति इंगे ओ जगा प्रिपेयर नि historical background and for the time के देखा जाता बरनि बुंति फाइजाक का ओवर जरूर सालायजोंनाय इंगे बनियागलो 6 pm का ओपन सेशन थांनाय जत बेरनि बरफ फाया जगा मान जागै जे कोनो क्वेश्चन जे कोनो सोंनो जे सिगामो जोंनो जों सिलायमोन बनियागलो जों 6:30 pm cultural program short cultural program 1 hour जों खायन टीचर सुखा और folk based cultural program इंगे तेगे चिन program ओ बिसिकतान सालन खायनो तंमानो का blood donation या blood donation जों ओ सालो टीचर जत जगानो बिसिकतान पान्दा खायन बगे तेरो टीचर मान बगे जों first week February was the blood donation program अपनो रगे चिनि खायनो अबन गसाय ताकलायनो short जे program thought very simple उनका ताकलाय 2024 590 ख्रीष्टाव तिब्रेरा चलथाय 590 नि जस 590 2024 590 माइनस करके ताकलाय जखलायो बनुंनाय very simple ये बारगाबो लाखातनि बाक्साबो ब्रह्मे रंगा फिसा मिस्टेक दं ओमफ्राय ताकलाय 34 डिसेम्बर 22